बारा गोबाव जाबायमोन आं नोंथांमोनजों लाइभ फैयिया बारा गोबावथ' जायाखै खोमा अब्लाबो गोबाव जानाय बायदि मोनदों आङो माबोरै दङ नोंथांमोना अके जाबाय फैबाय भिउवार्स फैबाय स' टाइमा बिदि जाबाय अके गुड इभिनिं गाइस मा खबर नोंथांमोना माबोरै दङ कमेन्ट्स फैयाखै बेखायनो जेबो होनाखै आं फैबाय Hi Abo Sona love from Boroma thank you so much Sangeeta Boro hello agai love from Manipur thank you so much dear Hi Abo Sona ओंखाम जाबाय नामा औ जाबाय आं एसे गोबाव जाबाय जाखांनाया नोंलाय जाबायना जायाखै आगै बड' प्रडाक्शन हेलौ आब' मा खालामदों आङो जेबो खालामाखै भिडिअ एडिट खालामदोंमोन ओमफ्राय भिडिअ एडिट खालामनानै आं सानबाय माथो खालामनो दायो जेबो खामानि गैथ'वा बेखायनो माने आङो सानावहाय उन्दुनाय हुदाखौ एसे खम खालामगासिनो बेखायनो माने बिजि थाबाथाय उन्दुनो ओंखारा न' जुदि नोङो जेबो खालामालासिनो ओरैनो थायोबा टेन्टावनो ओंखारबाय थायो उन्दुनो ओंखारो बेखायनो आं सानबाय मा दसे पेक खालामसै दसे रायलायनो फैनोसै आंनि साबसक्राइबारफोरजों बिदि होननानै Hi आब' सना नोंखौ जा साइज नुदों थेंक इउ स' माच आगै आब' साइज नुसोदों औ रियेलि थेंक इउ अस्मिना दैमारि थेंक इउ सबनिबो मेगननि नोजोरा एखे जाया न' सोरबा मोजांबो नुगोन सोरबा गाज्रिबो नुगोन नङा होमबा आब' दिनै बिराद मोजां नुदों आयु माइसे थेंक इउ स' माच माने आं दिनै हेयार स्टाइलखौ एसे बेलेग लादों नालाय एसे बेसा लादों नालाय बेखायनो बेलेग लुक नुदों आरो ना एफ गेमार आब' नोंखौ दैमुवा ललिपपसो बुंदों लाइभ स्ट्रिमाव वाट एभार बे बिसोरनि हबि जाबाय मालायखौ जावनाया मा होनबावनो इफोरखौ रायलायनो फैयाखै आं दिनै लाइफआवहाय आङो दिनैनि लाइफखौ आङो फैदों मोननैसो रिजनाव फार्स्टआनो जाहैबाय आङो दायो उन्दुनो गोसो गैया बेखायनो नोंथांमोनजों रायलायनो होननानै फैबाय ओमफ्राय आरो एनाउन्समेन्ट खालामखानो दंखायोमोन बेखायनो आङो लाइफखौ फैबाय सेकेन्ड नाम्बारा थार्ड नाम्बारा जाहैबाय आं नोंथांमोनखौ मिस खालामदों रायलायनो नोंथांमोनजों आङो लाइभ भिडिअआवहाय मा होनो फेस टु फेसथ' नङा आंथ' नोंथांमोनखौ नुवा नोंथांमोनासो आंखौ नुयो रायलायनो फैदो आरो आब' अमा बेदर जादोना जायाखै अभियासलि जाखायो दिनै आङो अमा बेदरजों लाइसो जाबावदो जि गोथावमोन दाखालि जों शिलंआव थांनाया बे जे आङो शिलं रड ट्रिप गान रं ना मा टाइटेलखौ मा होदोंमोनथाय बे भिडिअ बानायदोंमोन ना बेयावहा लाइ बायना लाबोदोंमोन दे बिराद गोथाव लाइआ गोखा गैथारा आब' हेयार स्टाइलजों नोंखौ समायना नुदों अ माय गुडनेस थेंक इउ सोरबा साइज नुदों होनबा मोजां मोनलायलायो आरोना साइज गैया नालाय मा ओंख्रि जाखो आब' लाइदो अमा बेदरा मैया हरनिमोन दे आं हराव ओंखाम जायाखैमोनथ' बेखौबो आंनो दोनना होबाय ओमफ्राय ना गोरान बाथोन ओमफ्राय दालि ओमफ्राय मोनसे भाजि दंमोन मा भाजिमोन दाङा गोजा दाङा आं दिनैसो बेखौ जाफेरथाराखैमोन आं ना उन्दैयाव जादोंमोनथाय मिथिला माबाखौ दाङाखौ जादोंमोन आरो मा होनो दाङा गोजा दाङाखौ मा होनो डाटा नोंखौ समायना नुदों आयु थेंक इउ दिनैलाय आंखौ साइज नुबाय नामा मोजां मोनलायलायदो मोजाङै सिनायाखै आब' नोंखौ मोलेले नुदों नामा मानो मोलेले नुदों इमान साफायै लादों आङो लावदुम गुमैजों नोंजोंनि मिउजिक भिडिअआ बोरो दाबो होआ माथो इस लावदुमा इफोराव इन्ट्रेस्टेडआनो नङा मिथिबायना जेबो रोङा इयो खालामनो माने सोरबा लाइक बेबायदि थायो न' खामफेराखै खिन्थु एसे फोरोंना होबाथाय गोरों इदि थायोना खिन्थु लावदुमा 1%बो रोङा मिथिबायना
आब' नोंनि जिडि प्रडाक्सनाव उनाव फिल्मफोर हगारगोन नामा आब'? औ हगारगोन। ओमफ्राय आङो दिनैनि लाइभ फैनाया मा एनाउन्समेन्ट आं टाइटेलाव होखादों नालाय साननैसो उनावहाय जोंनि शुटिंआ स्टार्ट जासिगोन आरो बे लकडाउननि थाखायनो माने आटकिना दंमोन शुटिं खालामनो हायाखैमोन खिन्थु दायो जोंहा डेटआ फिक्स जाबाय साननैसो उनावनो खालामगोन बेयावहाय आङो सानदों मोनथामसो एलबाम खालामनो आंनाव मोनसेयाव आं थागोन ओमफ्राय बाखिखिनियाव बेलेग थागोन आरो ओमफ्राय जों आंनिखौ फार्स्ट लाग्रोगोन ओमफ्राय आंनि जोबखांबानो बेलेगनिखौबो लागोन आरो बेफोरबायसा ओमफ्राय जि किउट नुथारदोंलै सथिबो नोंखौ दिनै पारफेक्ट नुखादों आयौ थेंक इउ स' माच आब' गुवाहाटियाव लोगो हमगोन नोंखौ सिटि सेन्टाराव आं थाबाथाय कल खालामनो हागोन ना नोंखौ सियर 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 थांखागोन आङो दिनै सानडे ना मानडे दिनै मानडे ना मानडे आं थार्सडेआव थांगोन दे थार्सडे औ आं बिराद गोबाव जाबाय आं शपिं खालामिया गस्लायानो गैला आंहा आं थार्सडेआव शपिं खालामनो थांगोन होमबाना लोगो हमबानो जाबाय दे देलै आब' गावदां दां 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 लदादा ओमफ्राय निकिता बरगयारि 40 रुपिस सुपार चाटआव हरदों आंनो थेंक इउ स' माच आगै एबारनि शुटिंआ आंजों समान समानथ' नङा आंनि फंबाय बायदिसो जागोन एक्टरा खिन्थु जोंना कनसेप्टआ एसे आलदा आरो स' नुगोन आसा खालामो मोजां मोनगोन नोंथांमोना आरो जोंबो नाजागोन जेसेखिनि हायो न' जेसेखिनि हायो नाजानोसै जोंबो मोजां खालामनो जेसेखिनि हायो भिडिअखौ मोजां खालामनो सानदों आरो दा हायो हाया नोंथांमोननि आखायावसै नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला बा भिउसआ बारायोबा बा नोंथांमोना मोजां मोजां कमेन्टस हरोबा अबभियासलि जों सानगोन जोंनि नाजानाया माने इनिफ्राय सांसां थांबाय होननानै आरो ओमफ्राय 1 सेप्टेम्बरावहाय लावदुमनि बार्थडे दङ नोंथांमोना विश खालामनो बावगारनाङा आरो बारा दिन गैलियानो 1.5 मास दंबावो 1 month जुलाइ आगस्ट सेप्टेम्बरनि 1 तारिखावनो लावदुमनि बार्थडे नोंथांमोना माबा खालामबानो जाबाय विश खालामबानो जाबाय सानद्रि मोखांनि बागै माबा बुंगोन नामा आब'आ अके सानद्रि मोखांनि बागै आंखौथ' बहुत कमेन्ट्सआव खिथाहरदों आं नुदों बारु आंथ' भिडिअखौ नुवाखैमोन खिन्थु आंखौ फन खालामनानै बहुत मानसिफ्रानो बुंहरदों आब' बिदि बिदि बानायदों बिदि होननानै खिन्थु बिसोरना लिगेल जायाखै आरो बर' हारिखौ बिथांमोना बुंदों जे फोसाबनो बा बर' हारिनि जिमानखिनि गाज्रि मानसिफोर दङ बिथांमोननि रस्टिं जिहेतु भिडिअनि गेजेरजों बिथांमोना मोजां खालामनो सानदों खिन्थु बे मोनसे मोजां वेजों मोजां खालामनो सानाखै बिथांमोना आं मानिदों बे सानद्रि मोखांनि जिथु बार्थडे पार्टि जानाय गुबुन हारिजों बार्थडे पार्टि जानाय बे भिडिअ क्लिपजों बे लोदोदो बोराय सोरबा लेथ्रा लोदोदो बोरायजों हाक खामलायलायनाय भिडिअखौ जइन खालामनानै होफादों आरो खिन्थु बेफोरबायदि मिसआन्डारस्टेन्डिं बेफोरबायदि क्रिएट खालामनाङा मानसिफोरजों नङा होमबा सानद्रि मोखाङाबो जेनेबा सानद्रि मोखांखौबो दा आंनि भिडिअ नुनानै नोंथांमोना जिमानखिनिया आंखौ सिनायो बेसेबांखिनि मानसिफ्रा दा सानद्रि मोखांखौ सिनायो नङा होमबा बे सानद्रि मोखांनि जनानै थानाय भिडिअजों मानो एड खालामफानांगौ बे लोदोदो बोरायजों हाक खालामलायनाय भिडिअखौ बेफोरबायदि खालामनायाथ' सासे हारिखौ मोजां जाजानो लुगैग्रा मानसिनि आखु जाया नङा होमबा बेबायदि आरो जेनेबा स' आं मोजां मोनाखै आब' नों दियासा बसुमतारिखौ नोंनि प्रडाक्सनाव सं खननो होगोन ना होआ सियर सियर आं रायलायखानायसो आगै दिलासाजों जोंनि न'आ खाथि एकदम 2 मिनिट 3 मिनिटनि गोजान आरो खाथि खाथि आरो बिस्रा जोंहा माने थांलाय फैलाय बिदि दंखायो आरो आगै दिलासाजों बिराद मोजां ओमफ्राय आं दिलासाखौ फनबो खालामखांबाय खेबसे आं बुंबाय आगै बेना लुक्सआबो बिराद मोजां ना एक्टरावबो समायो ओमफ्राय बेहा इन्ट्रेस्ट गैया आरो ओमफ्राय आगैखौ बुंबाय आरो नोंथ' एबारे खनगोन आंनि प्रडाक्सनावहाय ओमफ्राय नों जुदि गोसोबा नोङो एक्टिंबो खालामनो हागोन आगै होननानै बुंदोंमोन आङो ओमफ्राय मिथिला ओमफ्राय गथ'आ होनबाय आरो आब' आं एक्टिंखौ रोंथारा जेनेबा आं अभार स्मार्ट जानानै बिदि माने भिडिअखौ खालामनो सानबालाय बोरै जानो माबा आं एक्टिं रोंथारा आब' बेखायनो आं खालामा होनबाय आरो दे जेबो नङा दे होमबालाय नोङो मेथाइखौनो खनबानो जाबाय होननानै बुंबाय आरो आङो बिराद मोजां मेथाइ खनो दे जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सासे माने आपकामिं
सुपार डुपार सिंगार होननानै बुंबाबो भुल जानाय नङा मिन्टु बर' just get out from my life okay ओमफ्राय नोंजों थाफानायखायनो बिदि जादों सानद्रि मोखाङा गावहा भाइरेल जाबाय नालाय नोंसोरबायदि मानसिया जे माखौ लानानै एसेबां गौरब खालामो मिथिया आरो मिथिबायना बे नों जिथु लाइफखौ लानानै गौरब खालामगासिनो ना बे लाइफआ दसे समनि थाखायल' मिथिबायना इसोरा जुदि नोंखौ दानो लांनो होननानै सानो दानो हार्ट एटेक खालामनाबाबो नोंखौ बुथारनानै लांगोन बेखायनो जि सान भगबाना जि सानसे साननै जि मोजाङै जानो थाखाय हरदों बेखौ मालायखौ एसेबां नायनो बानानै मालायखौ एसेबां गाज्रि गाज्रि बुंनानै लाब गैया जिमानखिनि दिन नोङो बे बुहुमाव थांनानै थानो मोनदों बेखौ सेलेब्रेट खालाम नाखि मालायखौ गाज्रि बुंनानै हगार जाम्बा आं माखौ बुंदों आंखौ जुदि मोजां मोना जास्ट गेट आउट मानेथ' बेयावथ' गेटथ' गैया जास्ट आंनि लाइफनिफ्राय बे जिथु लाइफ सोलिगासिनो लाइफ स्ट्रिम बेनिफ्राय जास्ट गेट आउट मिथिबाय रानजि ब्रह्म आंनि कमेन्ट्सखौ फरायस्रायासै आब'आ बेलेगनिखौल' रिप्लाय होनाय आब'आ दुखु मोनबाय आं सरि आगै माने कमेन्ट्सआ ना इदि फैबाय थादोंथ' ओमफ्राय आं बुंखांनानै सोरनिखौ डाइरेक्ट नुदों आं बेखौनो रिप्लाय होदो बेबायदि नङा दै आंनियाव सोरखौबा माइरं सोरखौबा माइ गाब बेबायदि बासिनाय आंनाव गैया आं सबखौबो समान नोजोरजों नायो आरो दहाय जे बुंबाय आंजों थाफानानै सानद्रि मोखाङा गाज्रि जादों अ हेलौ आं बेनि मिउचुवेल फ्रेन्ड माने बुजियो बेनि लोगोनि लोगो आंनि लोगोआबो बेनि लोगोनि लोगो जेनेबा आरो आं बेनि गार्जेन नङा जे नों बेबायदि ड्रेस गाननाङा नों पार्टियाव थांनाङा नों उमुकजों लोगो जानाङा आंहा बेखौ बेबायदि बुंनो आंहा राइट्स गैया मानो होनना बुंबा आं बेनि गार्जेन नङा आइ एम जास्ट हार मिउचुवेल फ्रेन्ड अके आंखौ गाज्रि होनगासिनो देनां इसोरा खालामनाङाथों खिन्थु नों जुदि एकदम रियेलाइज जाथाराबा इसोरा देनां नोंनि फिसाखौबो सोरबा जुदि मोजां मोनफ्लानानै सोरबा जुदि भाइरेल खालामना होयो नों माबायदि जागोन आं नोंखौ नायनो लुगैदो आरो ना जाम्बा माने नोंनि बायदिबा आं दायो फार्स्ट नांनानै थैनांगौ नों जाहोफैगोन जोंहा मामा बाबाखौ नों जाहोफैगोन ना आं जे दा एसे एनै खामायनाबाबो जोंहा बिमा बिफाखौ आंनि दि प्रडाक्सनाव भिडिअ गाफानो थाखाय आं मा टेलेन्ट देखायनांगोन नोंनि सिगाङाव अ आगै जोङो फिउचारावहाय सानदों र' आंना प्रडाक्सना बारा एसेबां गिदिर जायाखै नालाय जेब्ला एसे मोजां साबस्क्राइबार जाबावगोन अब्लाना जोङो मोनसे जिथु गोदान मानसिखौ लानो थाखाय बेयावहाय माबा लागोन आरो इन्टारभिउ टाइप लागोन स' अब्लानो खबर लाबानो जाबाय नोङो आब' गसाइगाव फैबाय नामा नों औ थांबाय आं बहुत बार थांबाय थांनायालाय गसाइगाव खिन्थु आं एक्जेक्ट जायगाफोरखौ मिथिया आरो ना मोनफा मोननै बिदिनो मिथियो आब'आ रिप्लाय खालामासै आंखौ यां दैमारि आगै आं नोंनि कमेन्ट्सखौ नुवाखै आब' माथो रिप्लाय होस्राया आं दासो नुदो प्लिज गिभ टु चान्स फ्रम वेस्ट बेंगल शियर होगोन खिन्थु दा नै पेन्डेमिकनि थाखायनो माने मा होनबावनो बे लकडाउना माबाया लकडाउन बे कर'नाया जोबगोन ना जोबलाथाय मिथिला ना बुरैजासिमसो थाबावगोनबा जोङो आंखौ एक्टर खालामदो आब' नोंनि मिउजिक भिडिअ जागोन दे आब' आलिशा मुसाहारि आब' नों अबे एपआव एडिट खालामो प्लिज रिप्लाय आं आइमुभियाव आरो जेबो एपआव एडिट खालामनो रोङा आं जास्ट आइमुभियावल' रोङो एकदम सिम्पल आइमुभियाव जेबो बिदि माबा नङा आंखौ नोंनि जिडि प्रडाक्सनाव आंखौ लागोन ना लाया ना समायनाय नङा होनो मेहेरवारि मानो लाया जानो लागोन दे आं नोंनि भिडिअखौ नायबा आंहा दिना मोजां जायो मिथिबायना मेहेर नोंनि भिडिअखौ नायबाथाय नोंनि जिथु मिनिनाय आरो दाख्लै आं मोनसे फिसा क्लिप नोंनि शेयार जानाय नुदो दै फेसबुकआव जि मिनिदों आङो
मोजां नाङो नों बिराद मानसिया माने पजिटिभ बिराद मोजां नोङो आं बिराद मोजां मोनो नोंखौ एकदम गोसोजों मोजां मोनो बाट बैबायदि मोजां मोननाय नङा जे बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड बेबायदि टाइपनि नङा आरो जेनेबा मोजां मोनो बिराद मोजां मोनो बुजिदो दा बेयावनो सोरबा हा लावदुम थाखाना सोरखौ मोजां मोनदों होनो सानलायो आब' खामानि मावग्रा थाहैनोसै आं नोंनाव लादो ना प्लिज आगै दायो दंखायो गैया जाबाथाय खिथाहरगोन दे आं दंखायो दायो आब'खौ जा समायना नुदों दिनै आयु दिनै बिराद कमेन्ट्स मोनबाय आं थेंक इउ आरो हले आयु मासेबा किउट नुदोंथाय आं लाजिलायलायबायलै फरायनो लावदुम मा होनदोंथाय बुजियासै आं मेगनखौ मोजां मोनथारदों रियेलि आइलेस एक्सटेनसन खालामनाया खिन्थु माने कमफर्ट नाङालै माने मा होनो जोङो मोखां सुबाथाय आंथ' मोखां सुबाथाय इदि खालामोना मेगनफोरखौ जेनेबा इदि खालामो ओमफ्राय फेसखौ इमान इदि हब्रायाबाबो मेगनखौ आं इदि खालामोना मा होनो इदि खालामो खिन्थु दा माने आइलेस एक्सटेनसन लागायनानै वाइप्सजोंसो माने इदि फुगारनो गोनां जादों आरो ना माने बिराद सासे गथ' मानसिखौ फिसिनाय बायसा आल लानांदों माने जेनेबा सासे गथ' मानसिखौ फिसिबा बेसेबांखिनि खस्थ' जायोना बेबायदि आरो माबा बिराद आल लानाङो बिराद केयार खालामनाङो केयार खालामबासो गोबाव थांगोननो आरोना आब' गसाइगावखौ मोजां मोनो ना मोना नोंलाय मोनो मानो मोना जानो मानसिफ्रा मानो गासिबो नेगेटिभ सानो आब' पजिटिभ वेखौनो रावबो साना बेनोथ' माखौ लानानै एसेबां एटिटिउड देखायो मिथिया आरो बे साननै लाइफखौ जैनाथ नट यं लेडि हाउ आर इउ मानो इदि जोंनाय नुखो जेनेबा मोजां नोंथांनिया मोजां ना खबरा सान्दुं खामजोब्बाय दाख्लै माबायाव थांनानै सान्दुं खामदों मिथिबायना ओइ जे भैरबकुन्द'आव जे थांदोंमोन ना होमबाना भैरबकुन्द'आव दाख्लै दालाय होमबा स्कुटिजों थाङाखै ओरैबायसा